बोराय थाबा ज'आव लोंनाय जासिगौमोन आरोना दा बेलासियाव गुदुं गुदुं बिदिनो फिथा आरि सावनानै लोंबाय थायोमोन जों बोराय बुरै सानैजों माथो खालामनो उफाय गैया गोसोखांबाबो बिदिनो बुरखायनानै दोनफिननांगौ जायो आरोना गोसोखौ गोदोनिया सायो गसंहो आइ दै हनै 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 दानो नांसिगोन थांग्रेंनो बे खनायाव लांथारनाङा गेजेराव दोन Aga, tata, tata. Ish. Aidi. Gosongan huni raga जोंबाय दागाबहोलाय दागाबहो everyone, welcome back to my channel. आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बान भिडिअखौ जोबजासिम जालांगोन दोनथ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौबो जागायलांसै सनाफोर दा एसे बाहेरायाव थांनो ओंखारदों आरो ना रबिबाराव प्रग्राम फिसा दं नालाय जोंहा बेनिनो बाजार फिसा बाजार लायखानांगौ दं गाबोनथ' सेटारडे नालाय मोननाय नङा दखानफ्रा बन्द जागोन अबावबा दखाना ओंखायनो दिनै थांखानो नागिरबाय आरो ना फिसाजोआबो स्कुलनिफ्राय फैबाय फिसाजो सासेया दं गेलेगासिनो थ' बेखौनो एसे शेयार खालामलांसै आरोना सनाफोरथ' नायलांबाय था जायफ्रा आंनि डेलि ब्लग आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम मोननानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ नायनानै दाथा अननानै साबस्क्राइब खालामलां आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हर आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादो मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायलांसैलाय आरोना बाजार खालामनानै होग्राबो गैया नालाय ओंखायनो गोजान समफोरसो नालाय प्रग्रामाबो ओमफ्रायो दिनैनिफ्रायनो बाजार खालामखानोसै आरोना फिसा जिनिस लायखानानै दोनखानोसै हारसिंनो बाजार खालामनाय नालाय बावबोयो बिदिनो ओंखायनो स्ट्रेट बाजार खालामखानानै गोसोखांनायखौ दोनफैखानोसै आरोना आङो गिदिर नङा ओरैनो फिसा स्मल पार्टि ओरैनो जों बिमा फिसा साथामनि थाखायल' रावबो गैया फिसासो ओरैनो एकदमबारे अन्थाव बाथाव जों जेरै मावरिया फिसाइ गैयालासिनो संसार जायो फिसाफ्रा बिफा गैयालासिनो संसार जायो थायो बेबायदिनो आरोना फिसाथार एसेनो शेयार खालायगोन नुगोन रबिबाराव ओंखारबाय सनाफोर थाब थांनानै फैनोसै टिउसनबो दङ नालाय थिनथायानो जाखाबाय स्कुलनिफ्रायनो बावफैयाखै फैनायानो मारै नोंसिना गारिया ओइ लामायाव दंखायो हायो नों मादैनो फिसाजो दंना दं रोंजोब्बाय आंना फिसाजो खामानि रोंजोबथारबाय जेबो दाबि दे आगैनिसो फरिखायानो बावला सालायदो न' सालायदो थांगासिनो जों जि बार खोलो खोलोथार नैबे शपिं मलाव हाबनि एसे गस्ला नायगोरनि एसे टाउन मोनफैबाय जोङो नायनि र' मा लानाय जायो मेंजोबखायो बानानै थाबायनाय नालाय बिराद मेङो औ बोथोरानो अखा हाहांसो जादों नै औ माबा माबि लादों एसे फैबाय सनाफोर बाजार खालामनानै फैबाय आरोना गथ' लानानै नालाय ओंखायनो भिडिअ खालामबाय थायासै आङो न'आव सफैखांबाय गस्लाया नै देखायथ'ला आङो रबिबाराव नुगोन आरोना सानडेआव नुगोन बन दानसै आङो नै बन दानखानानै दोनसै मावनानै होग्राबो गैखाया नालाय हाखु दाखु जायो ओंखायनो दिनैनो दानखानोसै बनखौ 42 टा नांगौ आरोना ओंखायनो सानगोनसै आं खयथा दङ
रोङा दानफेरा उफाय गैया थेवबो दाननांगौ जायो मावग्रा गैयाबा लकखौ देखायजाया मबाइलनिखौ नङाबा दा माबा लाबोलाय मा बै थांगोनखौ बै खनायाव थांगोन दङ माबा दङ थांगोन लायनो ओरै दोनो माबा बुस्थु बाथाम औ बियो मथाया बाथाम नङालै बाथाम गुवार दंमोन ना बावनो ना बाबाया सावबाय बैलाय बैथिं दङ ओइलाय संग्राय खाथियाव मना खाथियाव ओइ नै खुनुरुखुम दानखांबाय सोनाफोर बनखौ आखाइ सालायलायनाय हाया गोराथार जेने थेने दानखांबाय जि बार बारदों अयथासार बार सा गुसुलायदों सा गुदुं फुदुंनानै लोंसै आइ सना सा फुदुंसै ओरै मालपवा सावबाय ने गुदुं गुदुंनो ओरै गाइखेर सा जानबाय गरम गरम जानोसै मालपवा जानो मोजां मोनथारो आङो बोथोरा गुसुथारना गुदुं गुदुं जिनिस जानो मोजां जाथारदों अन गुन्दैबो गैला नङाबा फिथा जाजागौमोन गोदौबाय नै सायाबो आंना जि मोजांनो फिसाजो गेदेरा टिउसनाव दङ गोदौबाय नै साया जि मोजांनो आयै गैला अर गिदिर होफ्लांनानै खामजोबाखैबानो जाबाय सेस आंनि मालपवा सावनाया अर गेजेर होफ्लांदों जारलासो मोनसे मोनखांबाय नै है साखौ नायैनो नै जाबाय लोंसै गोथावनो आहा दासो आरोना फिसाफोरनो लोंहोखांबाय सासेया नै जाग्रा लाबोनाय नुनायखाय बिराद खुसि सेस बिसिना गंसे गुदुंजोबो थान्दा थान्दा बोथोरनि गरम गरम सा गाइखेर गरगरानि साहा बोराय थादेरबा मोजांसिन जागौमोन हारसिंनो बेलासियाव ज' सा लोङो नालाय गोसोखांलायबाय आरोना दिनै बोराय नालाय गोसोखांखागोनथ' आरोना गावनि फिसायखौलाय सोरथो गोसोखाङा जानो गोसोखांखागोन उफाय गैया गोसोखांनानैनो गावखौनो बुरखायनानै दोनफिननांगौ जायो ना बोराय थाबा ज' लोंनाय जासिगौमोन आरोना दा बेलासियाव गुदुं गुदुं बिदिनो फिथा आरि सावनानै लोंबाय थायोमोन जों बोराय बुरि सानैजों माथो खालामनो उफाय गैया गोसोखांबाबो बिदिनो बुरखायनानै दोनफिननांगौ जायो आरोना गोसोखौ गावनि फिसाय नालाय गोसोखांखागोन उफाय गैया गोसोखांबाबलाय माथो खालामनो